जोंनि बर'फोरनि गेजेराव बे समाव बर'फोरा ज' होनायनि गथायसो जानायनि सम फैदों गथायसो जानांगौ बर'फोरा ज' होनांगौ बे समावहा नै बिदि सैमा फाग्लाफ्रा UPPL BPF पलिटिकेल खामायहैयो नै बिदि सैमा फाग्लाफ्रा जन खारजि आं नोंखौ डाइरेक्ट बुङो सोरनि फैसाखौ लानानै लामा बनायगासिनो नोंसोरो बै UPPL नि फेसबुक पेज सालायग्रा मोसौ सारोनफोर दं नालाय बिसोरखौ आं बुंनो नागिरदों बे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव माखासे गोनां आपडेट भिडिअखौहाय लानानै फैदों तो जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जेन मोनथिबाय जानो हागौ आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र ससे भिडिअ होनायखौ नुवा होमब्ला लोगोफोर तो माखासे पार्टिनि मोखौ सारोन बिथांमोना ओरैबायदि बाथ्राखौ लानानै फोरमायदों नोंथांमोननि सेरावहाय जे नोंथांमोना मोनथिखायो सोरबायदि मानसियाहाय बेफोरबायदि बुंदों दिनैनि दिनावबो माखासे जोंनि बर' सुबुंफोरा गावबा गावनि दोलोखौ लानानै बा गावबा गावनि पार्टिखौ लानानै देदगानाय बा दुगानाय थासारिया दिनैसिम सोमजिगासिनो दङ आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय नैबे जन गारजि ब्रादाराहाय माबायदि थांखिखौ लानानै बा मा बाथ्राखौ लानानै दिनै UPPL बा BPF बेफोरबायदि गावजों गाव सोंखारिथिनाय बाथ्राखौहाय बेरखांहोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर से भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय बै UPPL नि फेसबुक पेज सालायग्रा मोसौ सारोनफोर दं नालाय बिसोरखौ आं बुंनो नागिरदों बे UPPL आ जाहैबाय माखासे मुरखरफोर दङ नालाय बे फेसबुक पेज सालायग्राफ्रा जेबोथ' एजेन्डा गैला UPPL आ मा खालामबावनो मा मानो आरो नैबे 2026 निफ्राय UPPL होननाय नाम गन्द'आनो थाखाला बिनि उनावहाय इलेक्शननि उनावहाय तो बिसोरो मा खालामनो मा मानो माने जेबो गैला खर' गार जाजोब्बाय नालाय नै जन खारजिया उमुक तुमुक हेन टेन माबा शिब सारजोंबो माबा बुजादों मादों होनलाबायबावबाय मुरखफ्रा थाखा खामायगासिनो जाम्बा जोंहा थाखा खामायगासिनो खामानि मावदों पाब्लिकनि थाखाय मोजां जोङो कनस्ट्राक्शन मावनो नागिरदों लामा सामा जों बानायनो नागिरदों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो नागिरदों जाम्बाफोर खामानि गैला आरो आं बुंखायो जेसेबां बखियो जन खारजिया हाइलाइट स' थेंक इउ स' माच आंखौ बै दुश्मन सुथुरफ्रा UPPL ना सब समय आंखौ गोसोआव खर'आव बिखायाव आंनि नामखौ गोसोखांबाय थानो थाखाय आंखौ नामखौ लाखिबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच शिब सार जोंना हाग्रामा सारा 10-15 इयार्सल' नङा 20 इयार्ससिम थागोन बेवहाय नोंसिनि बे जाम्बा जाम्था बखिनायजों बेवहाय पाब्लिकआ बुजि जेबो गैला UPPL नि बै पेज सालायग्रा मोसौ सारोनफ्रा तो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नङा होमब्ला लोगोफोर जन गारजि ब्रादाराहाय गावबा गाव दोलोनि पार्टिखौ लानानै लोगोसे देरगानायखौ लानानै बिथांमोनाहाय फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामदोंमोन तो बेनिनो आरो बिथां जन गारजि ब्रादारखौ नैबे सासे सिस्टारा ओरैबायदि खेंफोरथि होदों तो जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन माने मानि कारनावहाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे बाथ्रायाहाय सोलिगासिनो दङ सुलुं बिजिरनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि दारै आरोना लोगोफोर तो जियानो जा नैबे सिस्टारा जन गारजि ब्रादारखौ मा राव लानानै दिनै खेंफोरथि होखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर तो नायलांदो भिडिअखौहाय बुङा होनबाबो बुंफ्लांनो गोनां जायो बुङा होनाबाबो बुंनो गोनां जायो लोगोफोर नै बिदि लामा लामा थाबायग्रा सानैसो सैमा फाग्लाफोर दोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे समाव बर'फोरा ज' होनायनि गथायसो जानायनि सम फैदों गथायसो जानांगौ बर'फोरा ज' होनांगौ बे समावहा नै बिदि सैमा फाग्लाफ्रा UPPL BPF पलिटिकेल खामायहैयो नै बिदि सैमा फाग्लाफ्रा जन खारजि आं नोंखौ डाइरेक्ट बुङो आदा फंबाय जिखुनु जायाथों डाइरेक्ट बुंखादों सोरनि फैसाखौ लानानै लामा बनायगासिनो नोंसोरो सोर नोम्फाया हरदो नोंनो बे फैसाखौ सोरनि माहानि फैसा मोननानै नोंसोर पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नुमायदों सोरनि फैसाखौ लानानै रोड बनायनो मायदों आरे मूर्ख सबबो मिथियो UPPL आ 5 बोसोर सरकार सलायनानै 700 करोड़ फैसा गालांदो बेखौ बयबो मिथिजोब्बाय मिथि नङा आरो बयखौबो मिथियो 17 बोसोर सरकार सलायनानै BPF सरकारा
700 करोड़ फैसा धार खालामना गालांनाय बेखौबो बयबो मिथियो बे फैसाखौ 5 बोसोरावनो UPPL नि माबा लिडारा प्रमोद बर' सारा बे फैसाखौ धार खोमारिनानैबो दिनै सरकार गारना थांनाय समावबो 700 करोड़ फैसा गालांबाय जोंनि पाब्लिकनि थाखाय BTC नि पाब्लिकनि थाखाय मूर्ख जन कारजि मेलेम गैयि साला सैमा बांग्रा फाग्ला माखौ बुकिलाबायबाय थादोलै नोङो सोर फेसबुकार रायदो दै नोङो नाम हमना नोङो जाम्बा साला जों नोंनि नामखौ हमनो हायोबा नों बै फेसबुक सलायग्राफोरनि नामखौ मानो हमनो हायालै गियो नामा नोङो गिख हा गिदों नामा नोङो जन कारजि खालि UPPL BPF खालामबाय थायो बियो साला थाखा फैसा जा जेसां जानो हायो बे 700 करोड़ फैसाखौ जा नोंसोरो जानो थाखाय होलांदो UPPL सरकारा फैफिनगोन जेब्ला फैफिनगोन होमबानिया बे आरो खामायफिनगोन सिन्ता गैया जुदि प्रमोद बर'आ बै 700 करोड़ फैसाखौ जानो नांगौमोन बा माइनि नै ओरै एक चुटकी होननानै बुङो ना एक चुटकीयावनो बे 700 करोड़ फैसाखौ जाना गालांगौमोन बियो नाथाय बियो बिदि खालामासै जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय गालांबाय जन कारजि नोंनि थाखा खामायनायखौ मिथियो जोङो नों बोरै थाखा खामायो बिखौ बै सानैसो BPF नि लिडारफोरा हाग्रामा सारनि खिथुमथि थानानै BPF जिन्दाबाद होनना बुंग्राफ्रा बिसोरो नोंनो खुस्रा फैसा गारसनना होयो जन कारजि बेखौ खनखांग्रा मानसिसो नोङो जाम्बा साला